एमएलए बीजेपी थांसिना को खरक बा नुखनबले आईपीएफटी बो जुदी दफा हानो हामजगे जुदी सभा खलाई तंखां गेकाय बरगतिनि क्षमताल एदिसु आसुक तंग खामो तीव्र मथा आसाइना नांगला खामो विधानसभाल तीव्र मथा विरोधी दल 13 जन एमएलए गई थाना नांगला खामो आईपीएफ खाइलेमा तो नंग खामो आंगो तो खाना हमजग बे आंगो रिखाबले अमन पात्र का तीव्र मथा आईपीएफ तिने बरखाय बुखक बाय साजा खाइलो बांदे जे खाइलो मंत्री सभा आसुक खा एनसी देवबर्मा मेबर कुमार जमाते मंत्री उंगुई तामरी माखा तामरी था कोन मुंसारी मालंगा सिकोन से कैसे तो रस खावाना सीपीएम नि समय कोन कैबिनेट डिसीजन ना त्रिपुरा सरनि जागा खास जागा तमानो चिनि गोबां दखर खाय रेजिस्ट्रेशन खाय तमायनो कैसे नोटिफिकेशन ना खाय कलांखा 2 घन्टानि बिसि त्रिपुरा सर कोन रेजिस्ट्रेशन खाय मांगालाखा नक खायनि बागै गोबांमा लक्ष लक्ष त्रिपुरा सरनि जागा ताबो रेजिस्टर रुंया खास खाय तमाय तामनि बागै कैसे नोटिफिकेशन नि बागै नरेंद्र देवबर्मा एनसी देवबर्मा रेवेन्यू मिनिस्टर रंखा नोंहा नोटिफिकेशन पैनानै खालामनालां दिया नोंहा दफानि कक सानाय तिनि थै थांखा तखन आईपीएफ तिनि नेतारा ताबो साइटंखौ जोंनो त्रिपुरालेण्ड सानो फुइला जोंनो हानि कक सानो दिल्लीयाव चुक्तिफोर आंगो दंले अनेक बड़ सोंगोन खाटाङा चुक्ति खायथिं नुबियासा जोंखाय किसा कटनो यांगो मीडिया नखला खाय थांखा आनि गानो प्रेम कुमार एबा रियां एक्स मिनिस्टर सपन देवबर्मा ताइसा आम्बासानो अमित देवबर्मा दं आनि गानो आंगो आसुदो टेप खेपाई दिखा साना कोन ककरि कारण प्रेम बल सिमिसिनो नको बुसकांनि लापसा हातारो तामो चुंगा रिनानि जे सिजा आबो के बोलो जों फुनु गिया कारण अमन कासुले गोबां बरक दंगो नरन साका थासिङन जों 1966 सना सिख सिदल साने जखन आंदोलन खायप्रो बुनि दफानि बररक तत्कालीन पूर्व पाकिस्तान नेता बांग्लादेश नि फाइने रक्षाओ रक्त दिबो जिला परिषद फते दिबो नायने जोंहा बुर ताइ खायलिया बिथिनि बुबाग्रा बुर खाया आबोनि बागै सिमिनो जों प्रेम बल सिमिसे फुनुगो बुसकांनि लापसा अकलकनो जों फुनु गिया आं निजे लैंड राष्ट्रमो अमो त्रिपुरा लैंड रिफॉर्म एक्ट त्रिपुरा लैंड रेवेन्यू रिफॉर्म एक्ट 1960 अमनो ताबो एमेंडमेंट ना खायने संशोधन ना खालायने तामनि बागै ओ एडीसी एलाकानि जे समस्त एरिया दंगो बिनि फाटारत जे त्रिपुरा सरकारनि रक दंगो एडीसी एलाका दंमाने सीपीएमनि समय जेनेरेल खायगलांखा जेमन दुर्गा चमुनि अंके हायरन खबुय तावासे एडीसी गठन नंनाय एवं ओ एडीसी एलाकानि हानि जे काटारिनाय रेजिस्ट्रेशन निनाय क्षमता कावलारनि क्षमता प्रसार खायनायनि क्षमता आबो एडीसी अथॉरिटी नियाबो फायनाय अमनन होनो लैंड राइट्स अमनन हानि अधिकार जों भितराव गैमानाय ताबो जों तानाय डीएम ऑफिस मा थांगो जिनो अधिकार संशोधन खायनायनि बिसिंखै जों मानखाय जोंखाय थाना नांलिया अकक सिजात दङ अबो न चिनि बरर बुजिया खेरागिनो खानानानै मुसुङो बुय कासुनानि बागैंगो दङ चुक्ति खायनानै दिनो नखाना चिनि हास्तेनि खरकनै बुनि दफानि बरक खरकसा हास्तेनि मंत्री बखरक के खरकसा अंको मखान को सम मीडिया गानाव बसाय दङ कक खायसे सालायनो डाइरेक्ट गारि गायसुदि ताय खरकसा 3 मिनिट आहा सावै चलते चिनि बुबा गराखाय नखर खाय बिथाङा गोबां मीडिया तानि सारे जाबरा गमि बुखावा ताबो किरिमानि हातका
kirima hakka political rights omoni bonorang sawan kisi sakalo